खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 बैसाग दान 1432 एबा 22 एप्रिल 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। सावस्रिनि बेलायाव बेयो मोनसे जोबोद मोजां सान। नोंथांनि रंजानाया नोंथांनि फोथायथिखौल' बांहोगोन। जुदि नोंथाङा सोलोजों खामानि मावो, अब्ला दिनै नों उफ्रा रां आर्जिनो हागोन। न'आव जायखिजाया रोखोमनि सोलायनायनि सिगां नोंथांनि गेदेरफोरनि बिबुंथिखौ ला, नङाब्ला बिसोरो नोंथांजों दुखु आरो रागा जोंनो हागौ। बे सानाव अनलायनायनि रोदाया बायनो हागौ आरो बिबार जानो हागौ। लोगोफोर आरो बैसोगोराफोरनि मददआ नोंथांनि थुलुंगानायखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा जाय खामानिखौ मावनो सायख'यो बेयो नोंथांनो आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन। मोनसे गोदान सोमोन्दो जागायजेननायनि जाथावना दं। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि खाथि सोमोन्दोखौ साबसिन खालामनो नाजागोन। बे राशिनि साख्रि गैजायै सुबुंफोरा दिनै मोनसे माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय साख्रिनि खाबु मोनगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खुदियानि जिउ राहानि थाखाय एसे जिंगासिगोन। दिनैनि साना लाभमेटनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। गोसोम मोसौखौ जाहो, सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खाथि खालानि माखासे सुबुंफोरा नोंथांखौ नारसिननायनिफ्राय ओंखारबोनायाव मदद होनो हागौ। एसे सांग्रां जा। साना नोंनि थाखाय मोजां जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे माबा मोनसे गुबुन आरो गोसो गुदुं खालामनांगौ। दिनैनि साना जोबोद गोजोनथाव जागोन। जुलि जानाय जिउआव नोंथाङा मोनसे खुसि आरो गोजोननाय मोन्दांथि मोनगोन। मान आरो सनमानआ बांगोन। सोरखारनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। नोंथांनि गोजाम बेरामा नुजाथिनो हागौ। नागारनो रोङै अननायआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। दिनै नोंथांनि दावबायनाया आरामगोनां जागोन। नोंथाङा गोदान सि-जोम मोनगोन। आयआ बांनो हागौ होनना साननाय जादों। नों गोसो हमथानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा असुबिदा जाहोनो हागौ। रंजानायाव बुंनाय बाथ्राफोरनि सायाव रावखौबो सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। सुबुंफोर आरो बिसोरनि थांखिफोरनि बादै हाखु-दाखु थिरांथा दाला। जानो हागौ बिसोरो नारसिननायाव दं आरो नोंथांनि अननाय आरो फोथायथिनि गोनांथि दं। दिनै नोंथाङा गावखौ गावनि अनजालुनि अननायाव दोवैनाय मोनगोन। बे ओंथियाव दिनैनि साना जोबोद समायना जागोन। बेयो जानो हागौ दि नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांखौ बांद्राय गोख्रोङै आखु दिन्थिगोन। हरखाब दावबायनायनि जाहोनाव नोंथाङा गिनाय आरो नारसिनथायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। दिनै फालांगिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि खाथि लोगोनिफ्राय सम मथै मदद मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। बे बिबांनि साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ बेबादि जायगायाव दैथायहरनो हायो जेनिफ्राय गोजौ-गाहाय खालामनाया गोरलै जागोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। फरायसाफोरा दिनै जेसेबां गोब्राब खामानि मावगोन बिसोरो एसेबांनो बांसिन जाफुंसार जानो हागोन। बिमा-बिफानि बोर लायोब्ला नोंथाङा गासैबो खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा रां एबा गोमानाय बेसादफोरखौ मोनफिननो हागोन।
धोरोमारि हाबा आरो दावबायनायनि थाखाय समा साबजाथाव। गोसोआरि महरै थाजिम मोन्दांथिबो थागोन आरो गोदान सानस्रिफ्रा मेलेमाव फैगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगिबो जागायनो हायो। रां मोनगोन। समाजारि बिबानखौ आबुं खालामनांगौ जानो हागौ। नोंथाङा लोगोफोर आरो मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावनि बिबुंथिखौ सामलायबाय था। नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ आरोबाव फेहेरनो नेगोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दाफोरमाय। दिनै नोंथांनि जुलि जानाय जिउआ मोनसे समायना सोलायनायनि गेजेरजों थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै बै जिरादफोराव खामानि मावनायनि गोनांथि दं जाय नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामनो हायो। राङारि जौगानायनि थाखाय नोंथांनि थाखाय गोनां बेसादफोरखौ बायनाया गोरलै जागोन। बेलासियाव गावनि गथ'फोरजों एसे खुसिनि सम हगार। रमान्सआ मोनसे दुखु लागोन आरो नोंथांनि बेसेन गोसा अनथोबफोराबो दिनै जादु सोरजिनायाव फेलें जागोन। मबाइल फनआ नोंथांनि खामानियाव हेंथा होनो हागौ। बेखौ बांद्राय बाहायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा बै जायगाफोरनिफ्राय गोनांथार कल मोनगोन जेराव नोंथाङा बेखौ माब्लाबाबो सानफेराखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया गोजौ जागोन आरो मिजिंथिनायफोराबो गोजौ जागोन। दिनै मावख'आव खामानिनि थांखिया आबुं जानायजों बसआ नोंथांजों खुसि जानो हागौ आरो नोंथांनो मोनसे अनथोब होनो हागौ। दिनैनि साना फोरोंगिरिफोरनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथांखौ जौगाहोनो हागोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे सावथुन नायनोबो सानथांखि बानायनो हायो। स्टक हाथायाव रां थिसननायनि सिगां स्टक हाथायखौ गियानजों सावराय। लक्ष्मी बिमानि सिगाङाव घिउनि बाथि सावनाया नोंथांनि न'आव खुसि आरो जौगानायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। धनु राशि। दिनै माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो गोदान रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोनांथिया बांगोन। न'आ न'नि जेंनाखौ सुस्रांगोन। गुबुन हादोराव फरायनायनि खाबु दं। दाहारजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ थि खालामनाय जागोन। मोदोमथिया नोंथांखौ गोबां जेंनानि जाहोन जानो हागौ। बेयो देहायारि महरै फिट जानायनि सम। बेनिखायनो नोंथाङा माखासे हाबाफारिफोर मावजेननांगौ जाहाथे नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि महरै जौगानो हायो आरो जिउखौ रंजानो हायो। गोनांथि गैयाजासे नारसिननो नाङा। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे गोजोन सम बारहोनो खाबु मोनगोन। गोसोआरि नारसिनथायनि जाहोनाव रागा जोंनाय मिथिंगाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। सासे सन्यासिनि बोर होनाया गोसोआरि गोजोन होगोन। बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव जोबोद सांग्रां जानायनि गोनांथि दं। नखरनि सोद्रोमाफोरनि मिनिथाव आखुआ न'नि आबहावाखौ सोरां आरो गोजोन खालामगोन। गोसोआव लाखि नोंनि मेगनआ माब्लाबाबो नंखाय नङा। दिनै नोंथांनि अनजालुनि मेगना नोंथांनो माबा मोनसे जुनिया खोन्थागोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि बैसोगोराफोरा दिनै एन्जेलफोर बायदि आखु दिन्थिनो थांगासिनो दं। खाजोना आरो बीमाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ नायनांगौनि गोनांथि दं। मेगना गोसोनि बाथ्राफोरखौ खोन्थायो। बे साना गावनि जिउ लोगोरिजों बे रावजों रायज्लाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउ राहाखौ जुरिनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा जेसेबां हायो बिनिख्रुइ बांसिन बिबान लागोन। बेनि फिथाय महरै नोंथांनि नारसिननाया बांनो हागौ। बैसोगोराफोरा दिनै मावख'आव नोंथांनि बिबुंथिजों जोबोद गोहोम खोख्लैगोन। दिनै खरसाया बांनो हागौ। बेनिखायनो नांगौ बेसादफोरखौल' बाय। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा दिनै न'आव बयजोंबो मोजां बुब्लिफोर बारहोगोन। थानसालिखौ साफा खालाम। नोंथाङा गोसोनि गोजोन मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। आथिखालाव साख्रि आरो फालांगियाव गोब्राब नाजानायनिफ्राय मुलाम्फा मोननायनि खाबु दं। दिनै नोंथाङा एसे नारसिनगोन। एसे गोसो हमथा। गावनि इयुननि थाखाय मोजां थिरांथाफोर ला। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। राङारि थासारिया गोख्रों जानो हागौ। सुथुरनि हानजाया गाहाय जागोन। खरसाया गोबां जागोन। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ मोजां जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि लामा दिन्थिग्रा आरो हेफाजाब होग्रा सुबुंथिया नोंथांनि आंगोफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथांनि गोहोम गोनां आखुनि थाखाय हेफाजाब होनाया खालि बिसोरनि थाखायल' हेफाजाब होनाय नङा, नाथाय नोंथांनि थाखायबो मोजां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।